ভাল মানুহৰ মৃত্যু আছে গুপ্ত হত্যা দুৰ্নীতি आं UPPL नि फाउंडार भाइस प्रेसिडेंट सेंट्रल यूथ नि BJP आव मानो चंदन आरो काम्पाखौ जयन लायाखै जायफोर सानहर UPPL नि माखासे मावथिफ्रा बा बिबानगिरिफ्रा BJP आव जयन जादों आरो एक्स एनडिपिफ्रा गोदानै राजनीतिक मानो बेफोरनि माखासे बिथोरि खोथाखौ गेदेरमा रायजो राजाफ्रा एक्स एनडिपिफोरनिफ्राय स्पष्ट बुजिलांगोन राजनीतित नतुन राजनैतिक दल हक नतुन मानु आहक पढ़ा शुना करा लड़ा आहक गतिके राजनीतित जिमान नतुन मानु आहिब मैं सकलोके आदरणी जनाओ भी करेंगे कुछ भी मैं होम मिनिस्टर साहब के सामने बोल रहा हूं कुछ भी के अंदर बहुत सारे मतलब छुपा हुआ है दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीनि गोनांथि जानानै फैदों बेखौ जोङो बुजि मोनदोंमोन आरो बिदिनो एनडिपि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि गेजेरावल' जों सावरायलायबाय थादोंमोन जेब्ला जोङो थांखि मोनसे लानानै रायजो राजानि खाथियाव थांबाय मेलेमजिबि सुबुंफोरनि खाथियाव थांबाय जोंखौ सापर्ट खालामग्रा संगठनफोरनि खाथियाव थांबाय जों जेब्ला रायलायबाय गोबांथार जों सुबुरुनफोरखौ बै समावबो जों मोनबोबाय आरो दिनैनि तारिखआव अर्थात दिनै बरबरिनि बे जोंनि डिजिग्नेटेड केम्प गोदोनि बेयाव जि सावरायमेल बेयाव जोङो फुल्लि सापर्टखौ जों मोनबाय आरो मोनसे फाइनाल स्टेपआव फैबाय जे 100% जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ खोब गुसुं समनि गेजेरावनो जोङो डिक्लेयार खालामगोन दिनै जों बार-बार कह रहा हूं हम कुछ भी करेंगे कुछ भी हमको वो कार्यकर्ता चाहिए जो सामने आके लड़ेंगे हमको वो कार्यकर्ता चाहिए जो सीना तान के बोलेंगे मार साला देखता हूं तेरे में कितनी गोली है लेकिन साथ साथ ये भी बोल रहा हूं हमको वो कार्यकर्ता नहीं है जो पैसा लेके काम कर रहा है बीजेपी नय डिक्टेट कर दिम आमार फाले आहा आमी क्षमतारे बड़ो जनगोष्ठी आमार अखमर जातीय जीवনৰ आटाइतকৈ पुराना भूमिपुत्र जनगोष्ठी তেওঁলোকৰ শক্তি যেতিয়া থাকিব তেওঁলোকৰ অধিকাৰ যেতিয়া সুৰক্ষিত হ'ব সমগ্ৰ অসমীয়া জাতি হত্যাৰ হ'ব এটো আমি বিশ্বাস কৰো অসমীয়া জাতি গঠন প্ৰক্ৰিয়াত বড়ো কাৰ্বি তিৱা ৰাভাৰ আটাইতকৈ বেছি অৰিহণা হোৱাটো বেছি উচিত এই কথা মই বিশ্বাস কৰো এই বক্তব্য মই ৰাখিছো কৈছো বিভিন্ন সময়ত এটুত কেতিয়াও হিন্দেৰি নাই আমাৰ অসমৰ জাতি গঠন প্ৰক্ৰিয়াৰ মূল আৰম্ভণি অংশীদাৰিত্ব বড়ো কাৰ্বি তিৱা ৰাভা মিচিং এই সকলৰ তেওঁলোক ভূমিপুত্ৰ গতিকে তেওঁলোকৰ অধিকাৰ সুৰক্ষিত হোৱাটো আমি অন্তকৰণে বিশ্বাস কৰো আমি কেতিয়াও এই ক্ষেত্ৰত কোনো দ্বিধাবোধ নাই মানে তিতা খসা এটা কথা কৈ থম জাস্ট তিতা কথাটো খসাটো ক'ব বিচাৰিছো তিতা খসাটো কথা হৈছে যে ইয়াত যিবিলাক ডিসকাশন হয় এটো বাস্তৱত ৰূপায়ণ নহয় হয় ভিডিঅ'नि फुटिसाव खोनाखाबाय एक्स एनडिपिफ्रा गोदानै राजनीतिक आनसलिक दल बिटिसिआव दाफुंनो गोनां बा जोनोम होनो गोनां जाखो थाबैनो एक्स एनडिपिफ्रा गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायगोन लोगोसे आं दिनै फोरमायगोन रायजो राजाफ्रा साननो हागौ एक्स एनडिपिफ्रा गोदानै राजनीतिक दानानै देरहागोन जानोलै उकिल गगया बोरै जोबथेसालियाव थानानै देराखो आरो लोगोसे आंनि चेनेलनि गेजेरजों आं फोरमायगोन जाय जोनोमगिरि आरो गेदेरमा रायजो राजाफ्रा सोङो सासे उन्दै गथ'फोरखौ सोङो बाबुआ मोजां फरायनानै मा जागोन नानिया मोजां फरायना मा जागोन सोरबाया होनो डक्टर जागोन सोरबाया होनो आं गिदिर मानसि जागोन सोरबाया होनो आं डक्टर जागोन सोरबाया होनो आं इन्जिनियार जागोन सोरबाया होनो आं पुलिस अफिसार जागोन बेबायदिनो अनेक उन्दै समाव बुङो नाथाय सोरबाया मेट्रिक फेल जानानै फरायला सोरबाया पिअ पास जानानै फरायला सोरबाया नाजा सोरबाया डक्टर जायो सोरबा नाजा सोमोबा जायो थिक सासे गथ'आ सोंनाय लोगो लोगो आं डक्टर जागोन सासे गथ'आ बुङो आं इन्जिनियार जागोन सासे गथ'आ बुङो आं फोरोंगिरि जागोन सासे गथ'आ बुङो आं गिदिर आर्मि अफिसार जागोन नाथाय बुंनायजोंनो लामा ससेयाव थुंगियो सोरबाया नाजा जाफुंसारो गोदानै मानो राजनीति नांबावगौब्रा बिपिएफ आरो इउपिपिएल थाखाबाय मानो नांबावगौ नाथाय मावनो गोनां खामानिया बर'नि गेजेराव जाय गादियाव जिरायदों बावगोमादों साफ्रोमबो सोरबा बिपिएफनि सोरबा इउपिपिएलनि सोरबा गुबुन माखासे बर'फोरजों दैथायहरजानाय एमएलए माखासे मन्थ्रिफ्रा जेरैबायदि आन्दलनजों बा रायजो राजाफोरनि हेफाजाब मददाव दैथायहरजायो नाथाय लामा ससेयाव बावगोमायो थिग बेबायदिनो थाखाय एक्स एनडिपिफ्रा रायजो राजाफोरजों गोरोबनानै मोनफ्रोमबो जनजातिफोरजों गोरोबनानै बिटिसिनि जि गोहो खुंथायाव बयबो समानै खामानि मावनो थाखाय गोदानै राजनीतिक हान्जाखौ
আপোনালোকে মোক এৰেষ্ট কৰিছে, মোক মুখত ফুটা দি লৈ আহিছে, মোক 4টা মানুহে ডাইৰেক্টলি ধৰি দাঙি দলিয়াই দিছে ডাইৰেক্ট। কোনো কথা নাই, আপোনালোকে মোক কি কাৰণে এৰেষ্ট কৰিছে, ক'লে এৰেষ্ট কৰিছে, কি থানাত গোচৰ আছে, একো কথা মোক জনোৱা নাই। এনেকৈ আপোনালোকে অসমীয়া মানুহক হত্যা কৰিব খুজিছে নেকি? राजाफ्रा साननो हागौ एक्सन डिबिफ्रा गोदानै राजनितिक दानानै देरहागोन जानोलै बुनसुखौ फार्स्ट बुनसुखौ दाजेननो थाखाय जायगा होआखै, अब्लाबो खस्थ' मस्थ' दाफुंनानै दिल्लीयाव बर'नि थाखाय मैखोमै आन्दलन खालायहैबाय आरो आसामनि दाब दाब जायगायाव बिटिसिनि दाब दाब जायगायाव बर'फोरनि आरो फरायसाफोरनि जेंना रायजो राजाफोरनि जेंनानि सायाव गसंनो हादों। थिग बेबायदिनो एक्सन डिबिफ्राबो नाजालांबाय थायोबा जाफुंसारगोन। आरो माखासे हान्जाफोरखौ नायोबा जों जोबोद स्पिडै रायजो राजाफ्रा जाय गेदेरमाफ्रा खामानि मावनो होननानै ओंखारो बेखौ रायजो राजाफ्रा हेफाजाब होयो, नङा होमबा? जायफोर इउपिपिएलनि गेदेरमा, सोरबा एक्सन डिबिनि, सोरबा आबसुनि, सोरबा गुबुन गुबुन माखासे गेदेरमाफोरखौनो इउपिपिएलनि माखासे मासियाव जिरायहोनानै बिथांमोनखौ एमएलए, बिथांमोनखौ एमसिएलए, बिथांमोनखौ बेबायदिनो आसामनि एमपियाव बा दिल्लीयाव एमपिनि बिबानखौ लानानै बा गाव गावनि बिबानखौ लानानै दिल्लीयाव बाथ्रा बुंनो थाखाय, खामानि मावनो थाखाय, दिल्ली गुवाहाटी खामानि मावनो थाखाय गेदेरमा रायजो राजाफ्रा दैथायहरदों। थिग बेबायदिनो एक्सन डिबिफ्राबो नाजासोमोबा जाफुंसारगोन। जेरै उकिल गगैआ जोबथेसालियाव थानानै बोरै देरहाखो? बिथाङा जोबोद स्पिडै रायजो राजाफोरनि खैफोद आफोदाव आन्दलनाव बाहागो लादोंमोन। थिग बर' लिडारफ्राबो साफ्रोमबो बर' लिडारफ्रा आन्दलनजों बाहागो लानानै रायजो राजाफोरनि हेफाजाब मददावनो सोरबा एमसिएलए, सोरबा एमएलए, सोरबा एमपि जानो हादों, नङा होमबा? सोरबाया साख्रिनिबो सुबिदा मोन्दों। जों बुंनो हायो गुबुन गुबुन माखासे ट्राइबेलनि गेजेराव जेरै मिसिं, गुबुन गुबुन माखासे दिउरि, गुबुन गुबुन ट्राइबेलाव थानाय जाथिफ्रा बांसिनै डक्टर, बांसिनै आर्मि पुलिस, गुबुन गुबुन साख्रिफ्राव आरो थिखादारफ्राव जों नुयो। मानो जानो हादों? बर'फ्रा आन्दलनावनो समखौ खाथायबाय, गुबुन माखासे ट्राइबेलफ्रा मालाय सुबिदा लानानै ट्राइबेलनि खथायाव साख्रि बाख्रिखौ लानो हाबाय। बर'फ्रा ट्राइबेलनि खथायावबो साख्रियावबो थांला, खालि आन्दलनाव आरो हाथियार लानाय, एक्सन डिबिनि दावहायाव बारसोमनाय, बिलटिनि दावहायाव बारसोमनाय, बेबायदिनो बर'फोरनि माखासे ट्राइबेलनि खथायाव साख्रि फैनायखौ जों बर'फ्रा सुबिदा लानो रोङासै। थिग बेबायदिनो गुबुन गुबुन माखासे ट्राइबेलाव थानाय जाथिफ्रा मालाय ट्राइबेलनि खथायाव बारसोमनानै साख्रियाव दिनै डक्टरावबो हाजार हाजार दंसै, आर्मि पुलिसावबो गुबुन गुबुन माखासे डिपार्टमेन्टआवबो साख्रियानो साख्रि गुबुन माखासे ट्राइबेलनि गेजेराव बर'फ्रा आन्दायनानै थानांदों। थिग बेबायदिनो एक्सन डिबिफ्रा नाजासोमोबा गेदेरमा रायजो राजाफोरजों गुबुन गुबुन जनजातिफोरजों जाफुंसारगोन। गेदेरमा रायजो राजाफ्रा अननानै एक्सन डिबिफोरनि मावनो गोनां खामानि आरो डिआर नाब्ला साराथ' उदां जाबोयोबा रायजो राजाफोरजों गोरोबनानै साबसिनै खामानि मावगोनखौ जों नुहुरो। सासे बै समनि लेखा गोरोङा जुदि रायजो राजाफोरनि थाखाय गावनि जिउ, गावनि फरायनाय, गावनि न'खरनि बयखौबो नागारनानै हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय जुदि आखायाव हाथियार लानानै गावनि जिउखौ बावसोमनो हानाय सासे गेदेरमाया अराय सम रायजो राजाफोरजों थानानै खामानि मावगोनखौ जों नुहुरो। थिग सिलाय लाग्रा मानसिया, हाथियार लाग्रा मानसिया खुला मानसि होननानै जों बुंनांगोन। जेरै हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाफोरजों बयजोंबो गोरोबनानै खामानि मावदोंमोन। हाथियार लाग्रा जाय सुबुंफ्रा रागा खरा आरो गोदै राव थाया, नाथाय रायजो राजाफोरजों गोरोबनानै खामानि मावनो हानाय गोसोआ खुला जायो। কালি মই চুলি কাটিবলৈ গৈছোঁ, বালিজান তিনিআলিত মিস্ত্ৰীয়ে কৈছে আপুনি য'ত নোলাবৰি আপোনাৰ শত্ৰু বহুত হ'ল, আপুনি ভাইৰেল। কিয় ক'লে? ভাল মানুহৰ মৃত্যু আছে, গুপ্ত হত্যা, দুৰ্নীতি।